जों दिनै कैसा Telamula political district by meeting Klaijini block level dagiya bahai nibagi ini Klaija फाइनाय 18 तारिख एप्रिल किनी हाई लेवल कमिटी नि बररक फाइनाय मेम्बर रक बरक थांनाय एसेम्बली इलेक्शन नि एसा रिव्यू मीटिंग फाइनाय बनि बागै जों किनी प्रस्तुति नालायमानि बरक पाँचटा कन्स्टिट्यूएंसी ति 18 तारिख बर आरो आरएस पारा कायसा मीटिंग खालायनाय आ मीटिंग नि बागै किनी प्रस्तुति कमिटी प्रस्तुति मीटिंग आरो जों थांनाय एडीसी इलेक्शन जोंनि बाहाय जों एडीसी इलेक्शन फैबाय विधानसभा इलेक्शन फैया सरि विधानसभा इलेक्शन जोंनि जे गाहाम हामिया आबरमति जों दिनै कक सालायगा थांनाय एडीसी एसेम्बली इलेक्शन नि 18 तारिख एप्रिल जों आबनो रिपोर्ट लायनाय बन बागै दिनै मीटिं खालायनाय